हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायफैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंखौनो सायख'यो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों शिबा बसुमतारी आरो हनि बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों परुना बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिया ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला बिथांमोननि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय।